सोरबा BJP सोरबा UPPL सोरबा दस्रा राजनितिनि दल बाद थांनांगौ बिदि नङा जायफोर मोननो गोनां जायफोर निदि बिसोरनो बयबोनोबो हरनांगौ समान भाबे बयखौबो जोङो नायनानै लिस्टखौ बानायनाय जाबाय आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय BTC सरकारनि मोनसे बाखनायथाव हाबाफारि UPPL BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ बासियालासेनो मुवा बेसाद राननानै होदों। क'क्राझार जिल्लानि साब डिभिजनेल वेलफेयार मावख'आव 2025-26 मायथाइनि हाउसहोल्ड एसेन्शियेल किट्स टु ST बेनिफियारिसनि मुवा बेसाद राननाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो 9 नं बनरगाव समिस्टिनि अनारेबल MCLA जुबिराज बसुमतारी, ST बर्डनि उमारानी बसुमतारी आरो बेजों लोगोसेनो BPF दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। बे मुवा बेसाद राननायफोरानो जाबाय प्रेसार कुकार, कन्टेनार्स, डास्टबिन, गेस स्ट'भ, फ्लाक्स बायदि बायदि। बे मुवा बेसादफोरखौ 6था समिस्टिनि 800 सुबुंफोरनो रानना होनाय जागोन। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ UPPL, BJP आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरखौ बासियालासेनो बेफोर मुवा बेसादफोरखौ रानना होनाय जागोन होनना फोरमायो ST बर्डनि उमारानी बसुमतारीया। MCLA जुबिराज बसुमतारीया खौरां बिजोङाव फोरमायो दि फैगौ जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाबाय होननानै बुंथियो। दिनै जोबोद जोंनि BPF दोलोनि श्रीजुत हाग्रामा महिलारि सान दैदेननायनि सरकाराव दिनै जोंहा मोनसे जोबोद देरगाथावना बा गोजोन मोनसे समबाद होनजायो। दिनै जोंनि मानगोनां ST बर्डनि चेयारमेन मानगोनां आब' उमारानी बसुमतारीनि दैदेननायाव जों दिनै मोनसे किट्स एसेन्शियेल किट्स जों मोनसे राननानै होनो हादों सरकारि भाबै। गतिके आं बाहाय जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो गाव जिहेतु आं बाहाय फैनानै गोबांथार महिलाफोरजों मोनसे इन्टारेक्ट मोनफैबाय आङो आरो बेहायनो बयनोबो दि जोंनि सरकारा हाग्रामा सान दैदेननाय सरकारा जे बेबायदि मुवाफोरखौ रायजो राजानो रानना होनो हादों। जाय बेक्तिया मोननांगौ प्राप्त दं बे बेक्तिफोरनो जोंनि सारा मोनसे सरकार दायथ' लानानै मोनफा मोनफा बर्ड दाना होजोबलाय दिनै जोंहा मोनसे ST बर्डनि दैदेननायाव जों मोनसे दिनै एसेन्शियेल किट्स रानना होनो हाबाय। गतिके जों बिनि थाखाय जोबोर जोंनि सरकारखौ जोंहा बाख्नायथाव होननांगौ आरो जों गावखौनो गाव जोबोर गोग्गानानै जोङो गोजोनथाव होनना जों सानना लानो हायो। आरो गुबुन बिथिङाव BTC सरकारा माबायदि खामानि मावनो लादों? जोंनि BTC सरकारा जोंनि मानगोनां हाग्रामा सारा बुंबाय थाखादों जे दिननिफ्राय सरकार दायथ' लादों BTCआव बे दिननिफ्रायनो सारा बुंबाय थादों जिहेतु जों दा 32 ल'ख रायजो राजानि जों सरकारसो बाहाय जोंहा खुनु सोरखौबा दुसिनांगौ मानांगौ गैया। जाय बेक्तिया बेफोरबायदि सरकारि आसनिखौ मोननांगौ अरुण'दयानो होन बा IBSआनो होन बा जिखुनु नैबेफोरबायदि ST बर्डनि बा बबेबा ससियेल वेलफेयारनि जेसेबां बर्डनिफ्राय सरकारि भाबै आसनि फैयो मोननांगौ बिथिंनो बयनोबो राननानै होनांगौ होननानै जोंहा सारा बिथोन होखादों। गतिके जों सारनि बिथोन बादि जों समस्ति वाइज बा डिपार्टमेन्ट वाइज मोननांगौ बिब्दिनो आइ आफा रायजो राजानि आसनि सरकारि आसनिफोरखौ जोङो प्राप्त बेक्तिनो रानै होगासिनो दङ। थांनाय सरकाराव जिहेतु नैबे राननायनि खेथ्रआव जे फारागथि खालामलायनायखौ नोंथांमोना अजद खालामो बेथ' जोबोद दुखुनांथाव होननांगौ। बिथांमोना दे सरकारि आसनिखौ नैबे BPF नांगोलनिसो बिसोरनो होनो नाङा बेफोरबादि भाषाखौ गावसिनि नेताफोरनिफ्राय ओंखारदों ना बे लकेलनि BCDC चेयारमेन मेम्बारफोर बानायदों जोंथ' सानो जिहेतु प्रमद बर'मोनानो बा बिसोरनि गिदिर नेताफ्रानो मिथिं दावथेनाव बुङो अपेन बुङो BPFनो जों बेखौ जोंनि सरकारि आसनि अरुण'दयखौ जों होआ जोंनि UPPL दोलोआल' मोनगोन होननानै बिथांमोना मिटिङावनो अपेन बुंदों। गतिके खुब दुखुजनक आरो लज्जाजनक जायनि फलाव बिनि रिजाल्टखौ दाखालि 2025आव इलेक्सनाव बिथांमोना मोनबाय। गतिके बेफोरबायदि राजनितिक जों गेलेया जोंनि हाग्रामा सारा जेनेरेल बयखौबो जेसेबां जाथि जनगोष्ठीजों 32 लाख BTCआव सारा बयखौबो समानै नायगोन होननानै गाव क्लियार बे बिथोनखौ
होखाबाय आरो गावनि खुगाजों बुंबाय थागासिनो दंखायो। फैगासिनो दङ बिधान सभा बिसायख'थि बिपिएफ दोलो हिसाबै माबायदि साखाफारा? जोंथ' दाख्लि थांनाय बिटिसियावनो जोबोद खाथिनानै बा खस्थ' खालामनानै जोङो सरकारखौ जों लाबोफिननो हाखाबाय। गतिके जोंनि थाखाय नैबे बिधान सभाया फैगौ जानो गोनां 2026आव जोङो बिनि थाखायबो अलरेडि जों दानिफ्रायनो साखाफारा जाखाबाय। जिहेथु जों गोग्गो सरकार बिटिसिखौ बानायनो जोंनि बिपिएफ दोलोआ आरोबाव साबसिन सरकार दानो हायो, एसेमब्लियाव लांनानै जोङो मोजां खामानि मावनो हायो, जोंहा बेखौ अलरेडि क्लियार जाखाथारबाय। मोनजिबा बिधान सभा बियाब दङ बेयाव बिपिएफ दोलोआ गासैबो बियाबावनो गेलेगोन। बे जोंनि गोजौनि मानगोनां सारमोननि माबासो जागोन, गासिबो गेलेया बे सारमोननि बिथोनसो जागोन, बेखौ आंहा बाहाय बुंनांगौ माबा गैया। गतिके सारमोना मा डिसिसन लायो बे डिसिसन महरैसो जों थांगोन, बे जाहैबाय सारमोननि आखायावसो। माने आइटेम 8टा आइटेम दङ, प्रेसार कुकार आरो गेस स्टभ आरो माबा कन्टेनार्स फ्लाक्स दङ, ओमफ्राय डास्टबिन दङ, बे 8टा आइटेम दङ आरो। साबेसे मानसिनो राननानै होनो हागोन? टटेल 8टा फैदोंथ', किबा 800टा फैदों। दा 800टाखौ जोङो गासिबो माने 6टा समस्तियाव राननाय जाबाय आरो। जोंहा एसटि बर्डआव मा दङ, मेम्बार दङ टटेल 12 जन, आं चेयारमेनखौ लानानै। दा बहाय मोनसे समस्तियाव बेसेबां गोलैयो बेखौ मोनसे हिसाब खालायनानै होनानै रानलायलायनानै माबाबाय आरो सिलेक्सनखौ खालायबाय। बहाय सोरबा BJP, सोरबा UPPL, सोरबा दस्रा राजनितिनि दोलोआ बारथांनांगौ बिदि नङा। जायफोर मोननो गोनां, जायफोर निदि बिसोरनो बयनोबो हरनांगौ समान भाबे, बयखौबो जोङो नायनानै लिस्टखौ बानायनाय जाबाय आरो मा खामानि मावलाबोदों एसटि बर्डआ? एसटि बर्डआवथ' बेबादि माबा गैया, माने सरकारा जिखिनि जिनिस लाबोयो जों बेनिफिसारिखौ मोजाङै नायनानै लिस्ट बानायनानै होनाय जोंनि दायित्वआ बेल' आरो। खामानियानो बेल', बे जिनिस जिखिनि लाबोयो गभर्नमेन्टआ बेखौ जों माने इमप्लिमेन्ट खालायनांगौ जाहैबाय आरो, बेल' जोंनि दायित्वआ।